खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 19 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गावनि पाप हाबा मावनायनिफ्राय उदां जागोन। गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन। गाहाम सान। वृष राशि सोरजोंबाफोर गाज्रि सन्देह खालामजानो हागौ। सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। मिथुन राशि हारिनि मोजां हाबा मावनायनि थाखाय मोजां मुं गोसारगोन। नखरनि आरो समाजनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन। कर्कट राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। सिंह राशि खाबु गोनां सान। फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। कन्या राशि गोथार सान। इसोरखौ सिबियोब्ला गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। तुला राशि जिउआव लानाय थांखि सिमांफोरा फैमाल जागोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। जेंना गोनां सान। वृश्चिक राशि सोरजोंबाफोर सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। गाज्रि सान। धनु राशि नखराव सुखु गोजोन फैगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गोजोननि सान। मकर राशि गावनि जिउआव थांखि लानानै दावगालांनो मिजिंथिगोन। नखरनि सुबुंफोरनि अनसायनाय थुलुंगा मोनगोन। गोसोआव गोहो बोलो बांगोन। कुम्भ राशि जेरैथिंबो सुथुरा साग्लोबसारगोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। मीन राशि मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।